हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ बड' टिभि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गथ'फोरनि मोजां प्रडाक्ट लानानै फैदों लोगोफोर आरो बे प्रडाक्टनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव डेम' टेस्ट खालामना दिन्थिगोन दा बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप दाखालाम जाहाथे डेम'नि गेजेरजों बबे प्रडाक्टआ मोजां बबे प्रडाक्टआ गाज्रि बेखौ नोंथांमोनहा सायख'ना लानो हायो नोंथांमोनहा बे चेनेलाव क्वालिटिजों लोगोसे गेरेन्टि गोनां प्रडाक्टनि सायावहाय अरायबो भिडिअ मोनबाय थागोन दा बेनिखायनो नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो घन्टिनि सावगारियाव थुनानै हो जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ सिगांग्रो नटिफिकेसन मोननानै नायग्रोनो हायो दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर आं जे प्रडाक्टनि फारसे सावरायदोंमोन बे प्रडाक्टआनो जाहैबाय लोगोफोर मडिकेयारनि बिबिस पारेन्ट्सनि लोगोफोर बियो निउरिसिं सब लोगोफोर बियो गथ'फोरनि थाखाय साबोन लोगोफोर दा बे प्रडाक्टखौ आङो मोनसे मार्केटनि प्रडाक्टजों डेम' टेस्ट दिन्थिगोन लोगोफोर बेजों आङो कम्पेयार डेम' टेस्ट दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ मिथिखागौ जानांगौ बे प्रडाक्टआ माने गोबां फेमास बियो खिन्थु बे प्रडाक्टआ इफेक्टिभ प्रडाक्ट नंगौ ना नङा दा नोंथांमोनहा दसे उनाव डेम'नि गेजेरजों नुगोन नोंथांमोनहा बे मडिकेयारनि बिबि स्पा साबोनावहाय लोगोफोर भिटामिन ए भिटामिन बी मिल्क प्रटीन आरो भिटामिन ई मोननाय जायो लोगोफोर भिटामिन ईआ माने गासैबो जोंनि गथ'फोरनि माने ओभारअल गथ'नि स्किननि थाखाय जोबोद गोनां लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बियो माने बेक्टेरिया स्किनावहाय बेक्टेरिया इनफेक्सन बा फांगल इनफेक्सन बेफोरनिफ्राय माने बियो गथ'नि स्किनखौ प्रटेक्ट खालामो लोगोफोर आरो बेवहाय जोङो भिटामिन ए भिटामिन बी आरो मिल्क प्रटीन मोननाय जायो बिसोरो माने जोंनि गथ'नि स्किननि हेल्थनि थाखाय जोबोद गोनां दा लोगोफोर आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे गोख्रैनो डेम' टेस्ट दिन्थिसिगोन नोंथांमोननि सिगाङाव बे मडिकेयारनि बेबिस पारेन्ट्सनि साबोनजों नैबे मार्केटनि नैबे साबोनजों आं बिनि मुंखौ लानाय जानाय नंला लोगोफोर दा नोंथांमोना बे प्रडाक्टखौथ' सिनायखायो दा आङो डेम'नि थाखाय लोगोफोर ग्लास गंनै लानाय जादों दिंग्रिनि आरो बेटाडिन आरो दै लोगोफोर बे दैया लोंग्रायानो लोगोफोर बाहाय जेबो केमिकेल गैया दा बिदिब्ला जागायदिनि दा लोगोफोर आं केमेराखौ एसे डाउन खालामसै दा बेवहाय आङो लोगोफोर गंसे ग्लासावहाय दै होनसै आरो बे दैयावहाय आङो माने बे दैखौ माने आङो लोगोफोर गुबुंले खालामसिगोन माने बियो दैया दै गोजायैथ' जों माने जेबो मिथिनो मोना लोगोफोर मेगन गोजायै माने दा बेनिखायनो आं दैखौ गुबुंले खालामसै आरो माने बेटाडिन होनाय जागोन लोगोफोर बेटाडिन नोंथांमोनहा बेखौ माने मेडिकेल स्टरनिफ्राय लानानै नोंथांमोनहाबो डेम' टेस्ट खालामनानै नायनो हागोन दा आं बेखौ बेहाय मिक्स खालामसै लोगोफोर मुख्रानै नैबे दैयाव मुख्रासे मुख्रानै होबाय लोगोफोर दा नायदो दैनि कालारा माबायदि जाखो गोसोम जालांबाय लोगोफोर आरो बियो माने गोबां मोनामनाय दङ बे माने बेटाडिना बिराद गाज्रि मोनामो दा बे साबोना जुदि बेखौ क्लिन खालामनो हागोन ना हाया दा नोंथांमोनहा दसे उनाव नुसिगोन दा आं बेखौ माने नैबे ग्लासाव होनसै लोगोफोर मिक्स खालामसै गंनैयावबो समान बिबांनि लानोसै लोगोफोर दा आङो गिबियाव नैबेखौ होनसै लोगोफोर माने आं बाहाय दोनसै बेखौ नोंथांमोनहा जाहाथे मोजां बेबायदि पेकेटाव फैयो लोगोफोर दा आं बे प्रडाक्टखौ नोंथांमोननो डेम' खालामनो दिन्थिनो थाखाय आङो मार्केटनिफ्राय बायनानै लाबोदों दा आं बेखौ बेवहाय होबाय लोगोफोर सरि ग्लासा एसे फिसाद्रायबायना आरो नैबेनो मोनसेया लोगोफोर मडिकेयारनि बेबिस पारेन्ट्सनि दा आङो बेखौबो अन खालामनानै बेहाय होनसै लोगोफोर दा एसे टाइम लागोन लोगोफोर माने डेम'आव एसे सम लायो
दा लोगोफोर भिडिअआ गोलावद्राय जागोन आं बिनिखायनो भिडिअखौ स्पिड फरवार्ड खालामसै। नायदो लोगोफोर बबे मोनसेया मोजां क्लिन खालामखो। मडिकेयारनिया फुरा क्लिन खालामजोब्बाय लोगोफोर, बे नाथाय दासिमबो क्लिन हाजोबाखै। एखे टाइमावनो होनाय आरो आं बेखौसो होग्रोबावदोंमोन। दा आङो केमेराखौ एसे गोजौ खालामनोसै लोगोफोर। दा आं आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनहा बे मडिकेयारनिखौ इउज खालामगोन होननानै। बेखौहाय माने बियो क्लिन खालामजोब्बाय लोगोफोर। बेवहाय माने नै दासिमबो दंबावो, क्लिन खालाम हायाखै लोगोफोर। बियो मोजां क्लिन खालामजोब्बाय नै। बेनिखायनो मोजां प्रडाक्टखौ इउज खालामनाया मोजां गथ'नि थाखाय। दा बे प्रडाक्टआ ओरैनो नामावल' लोगोफोर, जेबो इउज गैया। आरो बियो एसे सिगां समावहाय बे कम्पानिया माने क्लेम जादों लोगोफोर, बेयो माने जुर्माना नांखांबाय। दा बेनिखायनो आं आसा खालामो नोंथांमोनहा बे मोजां प्रडाक्टखौ इउज खालाम। आरो लोगोफोर क्वालिटि आरो गेरेन्टि गोनां प्रडाक्टनि सायावहाय भिडिअ नायबाय थानो थाखाय बा बिनि फारसे मिथिनो थाखाय अरायबो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर। कन्टिनिउ सावरायना हो जाहाथे नोंथाङा नटिफिकेसन मोननानै सिगांग्रो नायग्रोनो हायो आंनि बे गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय भिडिअखौ। दा लोगोफोर नोंथाङा मडिकेयारनि बिजनेस पार्टनार जानो गोसो दङब्ला बा बे प्रडाक्टखौ इउज खालामनो गोसो दङब्ला गथ'नि थाखाय, गथ'नि मोजांनि थाखाय, दा नोंथाङा आंखौ कल खालामनो हागोन लोगोफोर। आङो स्क्रिनावहाय माने आंनि नाम्बारखौ होगोन लोगोफोर, कल खालाम नङाबा वाट्सएप मेसेज खालाम लोगोफोर। दा दिनै भिडिअआ गोलाव जाबाय लोगोफोर। दा दिनै बेखिनियावनो एसेनोसै लोगोफोर, बाय, टेक केयार।